बड' माहारियारि फरायसा आफादनिफ्राय जोंनि जे क'क्राझाराव थाखानाय रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाल, बे सिभिल हस्पिटालखौ जे मेडिकेल कलेजजों मार्ज आप खालामनो नागिरदों, मेडिकेल कलेजाव लांनानै बेखौ जोबस्रांहोनो नागिरदों बे सिभिल हस्पिटालखौ, रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ। बिनि एगेन्स्टआव जोङो दिनै सानथाम जाबाय धरना होफैदों, दिनैबो जों धरना होफैदों आरो गाबोनहाय बिराद गिदिर मोनसे जोङो कमन पाब्लिकफोर, कमन नागरिकफोर क'क्राझारनि जों ज' मिलायनानै मोनसे धरनायाव जोङो जइन खालामनो नागिरदों एज ए स्टुडेन्ट इउनियनजों। मानो होनबा गासिबो संगठनफोरखौ बेयाव लेंहरदों, गासिबो सिभिल ससाइटिनि मानसिफोरखौ लेंहरदों, गासिबो पाब्लिकफोरखौ बेवहाय लेंहरदों। दा ओंखायनो जोङो बेयाव जइन खालामनो थाखाय जों बयबो क'क्राझारनि पाब्लिकफोरखौ खावलायहरो जइन खालामनो थाखाय, बे रेलिखौ जाहाथे गोगोम खालामनो हायो। बिनि थाखाय 10टा बाजियाव गाबोनहाय समबाराव क'क्राझार आर.एन.बि सिभिल हस्पिटालाव जोङो जमा जागोन। बिनिफ्राय जों डिसि अफिससिम जोङो रेलिखौ जागायगोन। आरो जे क'क्राझार आर.एन.बि सिभिल हस्पिटालनि जे मोनसे भेलु दङ, बे भेलुआ जाहैबाय खम साबसिडाइज्ड रेटआवनो जों बेयाव ट्रिटमेन्ट मोनो गभर्नमेन्ट हस्पिटाल हिसाबै। दा जों मेडिकेल कलेजाव थाङोब्ला जों बहुद माने प्रसिडिउरनि थाखाय जोङो नेनांगौ गोनां जायो, बा गामिनि मानसिफ्रा बहुद प्रब्लेम जायो, बा थाखा फैसानि प्रब्लेम जायो। जे जायगायाव सिभिल हस्पिटालाव खम रेटआवनो जोङो ट्रिटमेन्ट मोनगासिनो दङ आरो टाउननि बिखायाव बे सिभिल हस्पिटाला। दा जों बेखौ जुदि मेडिकेल कलेजजों मार्ज आप खालामोबा बे बहुद गिदिर स्केम जागोन होननानै जों बेखौ सानो। मानो होनब्ला बे मेडिकेल कलेजआ आलादा बाजेटजों जानाय, जोंनि सिभिल हस्पिटाला आलादा बाजेटजों जानाय। दा मोननैबो आलादा आलादा गभर्नमेन्टनि एन्टिटि, दा मोननैबो थानांगौ जोंनि क'क्राझाराव। दा मेडिकेल कलेजाबो थानांगौ, सिभिल हस्पिटालाबो थानांगौ। ओंखायनो जुदि बिसोर मोननैखौ मार्ज आप खालामोबा बहुद गिदिर मोनसे स्केम जागोन होननानै जोङो सानो। आरो क'क्राझार सिभिल हस्पिटाला रुपनाथ ब्रह्मनि मोनसे जारिमिनजों सिगनिफिकेन्स गोनां, हिस्ट'रिकेल सिगनिफिकेन्स गोनां। दा जोंहा मोनसे बर'नि सेन्टिमेन्ट दं बे सिभिल हस्पिटालजों। दा बे सिभिल हस्पिटाला जुदि थाङोब्ला जों बर' स्टुडेन्टसफोरनि गोथै सहनि सायाव गानानैसो बे गभर्नमेन्ट हस्पिटालखौ लांनो हागोन। जों बेखौ डिमान्ड खालामो जे बेखौ मालाबाबो गभर्नमेन्टआ लांनो मोना आरो जों बेखौ लांनो होआ। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्टफुड, आखाइजों बानायनाय ग्रिन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।